थाखाय जोंहा मोनसे बिराद गोसोआव गाबखांना फैबाय जों बयबो जों जुदि खौसे जायाब्ला जोंनि जाथिया जुदि खौसे बा जों ट्राइबेल हारिया जुदि खौसे जायाब्ला बेबादिनो जोंखौ इलिगेल भाबै जोंखौ नासयबाय थागोन। मिडियानि बिबानगिरि नोंथांमोनखौ आं खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै जोंनि बिसेस बे प्रेस मिडियानि गेजेरजों फोसावनाय खार'ना बुंथिना होनाय खार'ना बेनो जे मैयानि जे जिनिसा गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे जोंनो रायदान होदोंमोन बे रायदान होनाया इलिगेल भाबै इनजास्टिस जोंनि थाखाय मानो होनबा बेयो एसे अन्याय जादों जोंनि सायाव अन्याय खालामनाय जादों बेखौ जोङो मानिनानै लानो हायाखै। मानो होनबा बे जास्टिसआ आवगायावनो हाइकर्टआ इन्टारिम अर्डाराव करनिया कछारिया बर' माने एसटि नङा होननानै होखाबाय 2014आवनो। बिनि उनावबो आरोबाव 2023आव PILनि दारै बे करनिया कछारिफ्रा एसटि नङा होननानै रायदान होखाबाय। बिनि बादैबो नब सरनियानि बिसेस बिनि सार्टिफिकेटनि बेलायाव स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियासो बेखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो होननायलाय स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया दाख्लि 2024नि जानुवारि 12आव बेखौ स्पिकिं अर्डार होबाय जे बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल। नंगौ बियो बै समाव मोनसे अर्डार जों मोनदोंमोन खिन्थु बे अर्डारा इलिगेल भाबै आसाम गभर्नमेन्ट जिहेतु अर्डार होनो हाया बे अर्डारा इलिगेल होननानै बेखौ हाइकर्टआनो PILनि दारै उइथड्र खालामफिनदों जे बे अर्डारा भुल मोननानै जे समाव उइथड्र खालामदों बे समनिफ्रायनो बे सार्टिफिकेटआ माने इनभेलिड जाखाबाय। इनभेलिड जाखानायखाय बे मानसिया दा बियो इलेक्सनबो गेलेनो मोना आरो बिनि एमपि सिटआबो थायामोन। किन्तु बे एमपि एक्जिस्टिं थानायलाय बेखौ हाइकर्टनि दारै बेखौ मोनसे रायदान होनांगौ मोनसे राय मोननांगौ होननानै बुंनायाव आरो जोङो बेखौ बियो जों जे स्पिकिं अर्डारखौ बे मानियाबानानै बियो मोनसे रिट पिटिसन होफिनदों जे बेखौ स्टे खालामनांगौ। किन्तु स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया सल अथरिटि बिनि सार्टिफिकेटखौ दाननाया बियो सुप्रिम कर्टनि गाइडलाइनजों इन्डिया गभर्नमेन्टनि कनस्टिटिउसननि बे हम मिनिस्ट्रि हम एफेयार्सनिफ्राय बे गाइडलाइन ओंखारनायनियाव बियो खुनु बेला माने बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिखौ खुनु इन्टारफेयार खालामनो हाया। कर्टआ जुरिसडिक्सन गैया बिनि सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय। ओंखायनो स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव होनाय जादों। बियो होनदों बे हाइकर्टआव आं देरहादों सुप्रिम कर्टआव देरहादों। हाइकर्टआव सुप्रिम कर्टआव बे देरहायाखै। बियो जादों मा हाइकर्टआ सुप्रिम कर्टआ बेहाय बिनि सार्टिफिकेटखौ दाननायनि खुनु माने कम्पिटेन्ट अथरिटि नङा। बेखौ जे दाननाया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि। ओंखायनो स्क्रुटिनि कमिटिया जेला दानबाय होमबा बेहा गैखालामोन। थेवबो अराजक भाबै बियो हाइकर्टआव जों बुजिदों बे हाइकर्टआव बियो जोंनि बे जोंखौ जोंनि जास्टिस माने न्यायखौ बियो उल्थायै खालामदों। बे मिसलिड खालामदों। बियो होनदों बे सुरुकस नै जाथियानो गैया होनना बुंदों। बेखौ सुरुकस होनाखै। कस कमिउनिटि सुरुकस आरो बर' कस बे हिस्ट्रियाव दङ आसामाव दङ बे बर' कस आरो सुरुकस बे कस कमिउनिटि बे गावखौ राजबंसि कस राजबंसि होननानै राजबंसि गामियाव दासिमबो बे गिदिं मुहिलास खालामगासिनो दङ। बियो माब्लाबाबो गावखौ बर' होननानै सार्टिफिकेट लादों बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लादोंबाबो बे मानसिया बर' नङा। बिनि एपारेन्सआ बिनि लेंगुवेजआ बिनि गासिबो भाषा बिनि गासिबो थानाय जानाय बिनि गासैबो रिति निति गासिबो बे बर' नङा। बियो माब्लाबाबो बे बर'नि आर'नाइ गानफेराखै। माब्लाबाबो बे बर' गामियाव थांनानै मबिलाइस खालामहैयाखै। आरो बे बर'नि एगेन्स्टै बे बिटिसिनि एगेन्स्टै बुंबाय थादों। बे बिटिसिनि एगेन्स्टै खामानि मावदों। आं जेब्लासिम थागोन आं जेब्लासिम थायो होमबा आङो माब्लाबाबो बड'लेण्ड जाहोआ। आरो बे खालामदों। आरो बेहाय आसाम गभर्नमेन्टनि बाहाय मोनसे कनस्पिरेसि दं। बे कनस्पिरेसिजों बियो 10 बोसोर थादों। आरो दिनै दा इलेक्सन टाइम सफैनाय समावसो बेखौ बे स्पिकिं अर्डारखौ होना होदों। जों जास्टिसखौ जों मोनाखै न्यायखौ जों मोनाखै। जोंखौ माने अन्याय भाबै जोंखौ जास्टिसनिफ्राय बन्सित खालामदों। दा बेनिखायनो बे दा नैबे मुहुर्त टाइमावसो बेनो बे जास्टिसखौ बे रायदानखौ होनानै दा बेखौ इलेक्सन गेलेफिननो मोननाय खालामदों। होमबा नायदो बे जोंनि बर'फोरनि बा जोंनि ट्राइबेल हारिखौ नासयनानै दोननाय जादों। बिनि थाखाय जोंहा मोनसे बिराद गोसोआव गाबखांना फैबाय। जों बयबो जों जुदि खौसे जायाब्ला जोंनि जाथिया जुदि खौसे बा जों ट्राइबेल हारिया जुदि खौसे जायाब्ला बेबादिनो जोंखौ इलिगेल भाबै दा बे नासयनायनि बेलायाव बियो मैयानि जा राय होदों बे रायदाना बे इलिगेल। जों बुजिनायाव बियो मोनसे गिदिर एमाउन्टनि लेनदेन खालामनानै बे जाजखौ बायदों। बे जेनेरेल जाजआ बे सिगाङाव बे फार्स्ट हियारिं जानायाव
बे जास्टआ जोंनियाव नङामोन बेहाय सासे सेमा होननायसो जास्ट गोलैदोंमोन खिन्थु बेखौ बिसोर बे समाव बियो एडजर्नमेन्ट खालामनानै नेक्स्ट दिनै बे सानथामनि उनाव रिजाल्ट जाफिनो होनब्ला बेहाय सोलायबाय बेहाय सासे गुबुन मानसिखौ सरनिया मानसि होननानै जों बुंनो हागौ बा सरनियानि मानसि होननानै बुंनो हागौ बे जाजखौ होनानै दा दिनै बिसोरो बेबायदि होबाय जे माने आवगायनि जाज होखानाय राय होखानायखौ सिन्थायनो नाकच खालामबाय आसाम गभर्नमेन्टआ स्क्रुटिनि कमिटिनि जोंनो जाजमेन्ट होनाय स्पिकिं अर्डार जाजमेन्ट होनायखौ सिन्थायनो बेखौ इसे खालामनाय माने इनभेलिड खालामनानै दोननाय माने बेखौ नाकच खालामनानै दोननाय बायदि जाहैबाय माने बेखौ नाकच खालामनानै माने इलेक्सन गेलेफिननो मोनगोन बा बे खामानिखौ बेखौ फांसनलेस खालामनानै दोननाय जाहैबाय होमबा बे जोंनि थाखाय बिराद अयनाय बेखौ जों मानिनानै लानो हाया बेनिखायनो जोङो दा हाइकर्टआव जों मैयानो लोगो लोगो जों आरो जोङो रिट पिटिसन आपिल मोनसे आपिल होफिनदों बे आपिलाव जोङो डाबल बेन्चआव जों होदों दा जों आसा खालामो जों बेवहाय जों देरहागोन आरो जों न्याय जाजखौ मोनगोन बे जाजखौ बे बायदों मालाय मा जानो सानसे समाव जोङो बे जास्टिसखौ मोनगोन जों आसा खालामो अनारेबल हाइकर्टखौ जोङो मा खालामो आरो जों स्टेट गभर्नमेन्ट स्क्रुटिनि कमिटिखौ जोङो धन्यबाद होयो बिथांमोनहा जोंनो बेसेबांबा गोबावनि गेजेरजोंब्लाबो जोंनो बे लिगेल स्पिकिं अर्डारखौ जोंनो जास्टिसखौ होना होदों खिन्थु नैबेखौनो स्टे खालामनो थाखाय बे इलेक्सननि समाव आरो बेयो बर' अना बर' खालामफिननो थाखाय बर' अना बर'आ दाबो जोबाखै जोंनि लिडारफ्रा बुंनो हागौ बर' अना बर' जोब्बाय हिराचरनिया बुंनो हागौ बर' अना बर' खालामला दा गैला होननो हागौ खिन्थु बे दानि इलेक्सना बे बर' अना बर'आव थाहैफिनगोन होमबा नाय बे जुदि बर' अना बर' खालामफिन जों होननो हागौ दा जोंहा देरहाखाबाय बे गेलेबाबो अरजाया जों बे गेलेनायखौ जोंहा आपत्ति खालामा खिन्थु इलिगेल भाबै बोरै गेलेनो मोननांगौ बेलाय जाय जोंनि एसटि स्टेटआवलाय बे दा जुदि इलिगेल भाबै गेलेयोब्ला नेक्स्टआव बिदिनो आरो इलिगेल जोङो अरिजिनेल बा जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बंसित जागोन आरो बे अना ट्राइबेल मानसिया बेबायदि गेलेबावगोन गथिखे जों बेखौ लाय होआ बे जानो हागौ दा देरहानो हागौ बियो जोंनि सोरबा गुबुन पार्टिया देरहानो हागौ इउपिपिएल हक बिपिएल देरहानो हागौ हय बियो होननो माने जोंहा देरहाखागोन होननानै लाबा जानाय नङा नोंसोर देरहानायाव जोंहा आपत्ति गैया जों मोजां मोनगोन खिन्थु बेबायदि मानसिखौ जों लाय होनानै होयोब्ला बे जेनथोङानो हय बेखौ गेलेदाव होयोब्ला बे जोंनि थाखाय इन फिउचारनि थाखाय जोंहा गिनांगौ दं बा जोंनि थाखाय थ्रेटेनिं बियो बा बिनि थाखाय जोंनि जाथिनि थाखाय गिदिर खहा जागोन बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै आङो गासै जोंनि जाय बिदा फंबायफोर जोंना आइ आफाफोर दुखु मोननांनाय दं आन्दलनाव दुखु मोननांनाय दिनैसिम जेराव माने जेबो अनसुंथाइ मोनै जानानै दं बयबो गाब्बाय दिनै बिसोरनि दैयाव थांगोन बेनिखायनो जों दा जोंखौ डाइरेक्ट बिसोरो बुथाराखै जानो हागौ डाइरेक्ट नङा खिन्थु इनडाइरेक्टलि जोंखौ बेबायदि जोंनो दंस' खालामगासिनो दं बिनि थाखाय जोङो साबधान जानाया मोजां बेनिखायनो आं बयनावबो रिकुवेस्ट खालामो आपिल खालामो जाहाथे जोंनि जातीय संगठनफ्रा जोंनि एबसु होन ट्राइबेल संघ होन बर' समाज होन आरो गुबुन आफादफोर दं बिथांमोनहा जाहाथे बिनि सायाव नोजोर होयो आरो जोंखौ मदद खालामो मानो होनबा जों दा बाहाय दाउसा मावरिया बायदि जोङो एकदम निरिह बायदि जों जानानै मावनांबाय थादों माने बिनिया गोबां बिहा गोहोगोरा दं गासिबो बिनि मानसि जोब गासिबो बेबायदि जों बेखौ बिनो बेबायदि इलिगेलि बिनो बे रायखौ जायनि थाखाय होना मोनदों बियो जायनि थाखाय बे दुगा बुंबाय थानो हादों नाथाय जोंनि मानसिफ्रा बे जिनिसखौ बुजिया दासिमबो मोजाङै हमनानो हायाखै बुजिनो हायाखै बेनिखायनो आं आपिल खालामो जाहाथे बयबो बिनि थाखाय एसे नाङो आरो बिनि थाखाय बयबो एसे जागरण जायो बेखिनिखौ आं